फाइनल खेलाखौ गेलेगोन हानजाफोरनि मुङानो जाहैबाय सिजौगुरि प्राइमारि भार्सेस बनागाव ब्लक कमिटि बिथांमोननि गेजेराव दा Zasung Bosumtari jersey number 7. Captain जादों निउटन बसुमतारी आरो कोच हिसाबै दङ उदय बरगयारी, फिजियोथेरापियाव दङ दैमालु बसुमतारी आरो टीम मेनेजार हिसाबै थुलुंगा बसुमतारी jersey number 9, रिमा नार्जारी jersey number 5, मासेन टुडु jersey number 20, कबि बसुमतारी jersey number 15, चिरन्जीब राभा jersey number 16, रिंखां गाहाय आलासि जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना डाइरेक्सन खालामदों बिथांमोनजों सावरायदों हेन्डसेक लादों गोजोननाय थाबाय सानैसिम बलखौ जौगानानै दिनैनि फाइनाल मेचखौ जोंनि 내가 빈도야 뭐는 난거 गोजोननाय थाबाय बिथाङा अमित बसुमतारी खावलायनांबाय दंबावो जोंहा फर अफिसियेल नकुल नार्जारी गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो दंबावो मानिक कुमार नार्जारी रिफ्रि कर्टमेनाव बिथांनिसिम गोजोननाय थाबाय सिजौगुरि प्राइमारि आरो राङासाबाव दङ बनागाव ब्लक टीम दा जोङो प्राइज डिस्ट्रिबिउसनखौ हरनो आखायाव लाबाय सिगाङावनो दङ
बेस्ट गलकिपार बे बेस्ट गलकिपारखौ मोननो हादों सिजौगुरि प्राइमारिनिफ्राय मिस्टार फुंखा बसुमतारी आरो बिथांखौ गावनि बान्थाखौ लांनो थाखाय हांख्रायहरबाय बिथांनि बान्थाखौ गथायगोन मानगोनां सुशांत सरकार जेनेरेल सेक्रेटारि मनरगाव ब्लकनिफ्राय बिथाङानो जाहैदों बेस्ट गलकिपार आखाइ हमना हो बिथां ब्रह्म बिथाङा गावनि बान्थाखौ लांफैनांगौ आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय जाथि नाम्बार 2 रबिलाल बसुमतारी बिथांनि थाखाय आखाइ खबना हो बिथाङानो दिनैनि गेलेनायखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बान्था आजावगिरि आरो गासैखौबो फैनो थाखाय खावलायदों बिथांमोनानो दिनैनि बाथि खेब प्राइमारि वाइज जोलुर बादायलायनायनि राङासा बान्था मोनगिरि Rungjadı de, zihir. Aisyah. Hai bro, hai. Onlardan बिथांमोननो जोंनि बनरगाव समाजनि मानगोनां एमसिएलए जुबिराज नार्जारि सारा आर'नाइजों मान बावदों जोबोद गोजोनथावनि बाथ्रा बिलाइनो थाखाय जोंनिनो 9 नं बनरगावनिनो एमसिएलए मानगोनां जुबिराज बसुमतारी सार बिथांखौ आं खावलायबाय सिजौगुरिनि केप्टेनजों लोगोसे मेनेजार आरो गासै गेलेगिरि बिथांमोनखौ ट्रफिखौ लांनो थाखाय खावलायहरबाय बिथांमोनानो देग्लायनि बाथि खेब प्राइमारि वाइज जोलुर बादायलायनायनि देरहासार जागिरि बिथांमोननि थाखाय आखाइ खबना हो जोबोद गोजोननाय थाबाय।